बे समाव मनिराम मुंख्लं रतन लेरेला गोसोखां फोथारनिफ्राय बयनिसिमबो बाथौ धोरोमारि गोजोन हामलायथिखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननो दिन्थिगोन नैबे जायगायावनो 50,000निख्रुइबो बांसिन आर'ज गौमा जागोन जायगाया नैबेयावनो गोबां गुवार माने एरिया माने बेयाव माने 50,000निख्रुइबो बांसिन आर'ज गौमा गाबोन जागोन। दिनैनि बे नैथि हाबाफारि, मैया सेथि हाबाफारि बारलांबाय, दिनै नैथि हाबाफारि, गाबोन थामथि हाबाफारियाव बेयाव बाहागो लानाय जागोन। नोंथांमोना नायनो हागोन नैबेयाव सनानि बाथौ थानसालि दं। साना मोदानो आं नोंथांमोननो सोरगिदिं समायना बे भिउखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। केमेराखौ बेक खालामनानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनो हागोन। मोनसे मिथिसार होनाय बे समाव मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जोंहा सालबारि जिल्लानि हिनजावसा सासेनि मोनसे थफ्ला गोमानानै खोथा ओंखारदों। खोलाथिंजाय दुगैनो थांनाय समाव बिथाङा गावनि थफ्लाखौ बावबोफ्लांनायाव दा गुवाहाटी जिल्लानि सानैसो मानसिफ्रा लाबोफानाय बायदि खोन्थादों। बेखायनो जुदि मोनमारोब्ला बे थफ्लाखौ जोंनि नैबे साब कमिटिनि जाखिनि पेनेल दङ बेवहाय अननानै लाबोनानै फैयो। बेवहाय गोबांनि माखासे डकुमेन्टस आरो रां होनायनि खोथा माने फोरमायदों। बेखायनो जायफोरनाखि बिथांमोना मोनदों अननानै नैबे साब कमिटिनि जाखिनि पेनेल दङ बे सिङाव लानानै फैयो। This is the Batu temple, color of golden. Now you can see here, so beautiful and amazing. Many people praying to the Almighty God. Borai Batu. Dulara Batu Bukumi Kunga Zitamti Tam Besarsalia Zotumani Dereni Zigu January Janai Zibri Kalarao Dulara Batu Bukumi Lain Apasti Saurai Zotum Biar Dereni Pumi Zibaziau Ziringayau Domo Belaiman Afatni Saurai Zotumखौ जोङो दौरि बादायाव लानाय जागोन। बेनिखायनो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बावहाय थान्दै महरै नुजाथिफैनो हानाय मानव गेदेर लाइमोन नोंथांमोन आरो आसामनि बायजोनिफ्राय नुजाथिफैनो हानाय बेंगल, नेपालनि, अरुणाचलनि, मेघालय, अदेबानि आसामनि बायजोनिफ्रायबो नुजाथिफैनो हानाय मानव गेदेर लाइमोन नोंथांमोनखौ जोंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जादों। 10 रिंगानाय लोगो लोगो दौरि बादायाव जोङो लाइमोन आफादनि सावराय जथुमखौ जोङो जागायनाय जागोन। बेनिखायनो समखौ नोजोर होलायनानै गासैबो लाइमोन थान्दै नोंथांमोना सम बायदियै बाहागो लाफैनानै लाइमोन आफादनि गुबुन गुबुन सावराय जथुमखौ जाफुंसार होफैनो थाखाय जोङो गुरै खावलायनाय जादों। दा बेखिनियावनो मोनसे खावलायनाय मानव गेदेर बाथौसा नोंथां volunteer force बेयावनो थायो volunteers force guys
so beautiful volunteers, girls. Now you have been seen right now. Morning breakfast sana जाखै नानिमोन जाबाय